थाङो नंनाय नङा नों आंखौ गारनानै हासार गोनां गोसोजों अनबाय था नों आंखौ सना। गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर गासैनिसिम ओमफ्राय नैबे क्लिपखौ नायग्रोना ला ओमफ्राय आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायना हरफिनबाय थौदो बिदिब्ला जों एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि क्लिपखौ नायलांनोसै। आं हिनजावखौ डाइभर्स खालामसिगोन ओमफ्राय आङो भुमिकाखौ लासिगोन बे ससे क्लिपखौ नोंथांमोना नायबाय जानांगोन नुबाय। स' लोगोफोर आंनि बुंनाया बेनोदि जोंनि बुंनाया बेनोदि माने बिथाङा माने प्लेनिं खालाममारबाय नामा माने गावनि वाइफखौ नागारनो। थ' मा बुंनो लोगोफोर न'खरावथ' बिदि नांलाय खमलाय जाखायो सानसे नङा सानसे जाखायो हौवा हिनजाव रायजो जानाय संसार जानाय ओरैनो नङा आरोना धेमालि नङा खेला नङा बिदि नांलाय खमलाया जाखायो। स' जोंनिफ्राय बेनो बुंनाय आंनिफ्रायबो बेनो बुंनाय माने बे फिसा फिनलायावनो गोदोर बिदि नांलाय खमलाय खालामना लानाङा आरो नों एन्टारटेन वार्ल्डनिसिम गाज्रि मोनाबा आं मोनसे बाथ्रा बुंहरनो नागिरदों। थ' नोंथाङा हिनजावदोनो गोजोन रायजो संसार जाफिनदो मानोना बिदि नांलाय खमलाय खालामनाङा। बे मोनसे फिसा दायनि थाखायनो बिदि नांलाय खमलाय गारनाय माबानाय खालामनाङा। नोंथांमोना रायजो संसार जाफिनदो गोजोनैनो एकदम रंजा खुसि थाफिनदो आरोना बिदि गारनाय साननाय माथा मारिनांला आंनिफ्राय बिनो खावलायो गाज्रि मोननाङा ब्रादार। दा नोंथाङा साननायनि बाथ्रा ब्रादार आरो सिस्टार माने जों गुबुनाबो बुंनो हाया माने बेनिखायनो हौवा हिनजावनि लोगो बाथ्रा लोगोफोर ना नोंसोर सानैजों मोजां बुजायनानै बिदिनो मोजां मोजां ब्लग लाबोफिनदो दे नोंनि ब्लगखौ नेना थादो खिन्थु नोंथाङा मोजां मोजां ब्लग खुसियै ब्लग लाफिनदो बिदि दुखुयै नांलाय खमलायनाय मालाबाबो लाबोनाङा दे नोंनि ब्लगफोरखौ बिराद मोजां नाङो एन्टारटेनमेन्ट ब्रादार। थ' नोंथाङा हिनजावखौ लाफिनदो प्लिज लाफिनदो। थ' जोंनि बुंनाया बेनो ओमफ्राय मा बुंनो आरोना लोगोफोर जोबोद दुखु नांदो नोंनि भिडिअफोरखौ नायबाय थानानै माने फेसबुकफोरावबो बिराद जादो। ओमफ्राय भुमिकाखौ मा बुंनो आरोना भुमिकाखौथ' गासिबो सिनायखायो। थ' बे भुमिकानि थाखायबो जादो दा भुमिकाखौबो बुंद्रायनो हाया ब्रादारनिबो एसे भुल दोङो भुमिकानिबो एसे भुल दोङो। मायाव भुल जादो आरो ब्रादार नोंथांनि वाइफआ मायाव दुखु मोनदो नों सर्ट मुभि बानायो बिदिनो मुभि बानायबाय थायो भिडिअबो बानायो बेयाव गाज्रि मोनाखै जानांगो। नोङो भुमिकाजों माने ओरै आखाइयाव हमलायनानै फट' थिखांनायखौ माने बिथाङा एसे गाज्रि मोनदों आरोना लिलिया गाज्रि मोनखागोन माने जुलि जाबाय गावनिफ्राय गोजानाव थांनो गासैबो गिखायो गासैबो गाज्रि मोनो माने नोंनि भिडिअखौथ' बिराद मानसियानो मोजां मोनखायो आरोना आंबो मोजां बिराद मोनो माने फेमिलि ब्लग माबा ब्लग नोंनि ब्लगफोराव सिगांनि नोंनि ब्लग भिडिअ फेमिलि ब्लग भिडिअफोराव हेड कमेन्ट मोनसे 100%नि भितराव 99%आनो नोंनियाव कमेन्ट मोजां फैयोमोन आरोना। दा खिन्थु नैबे जाथायखौ नुनानै खिन्थु हेड कमेन्टआ नोंनियाव फैदो ब्रादार। थ' नोंथाङा हिनजावखौ लाफिनदो प्लिज नोंथांनि एसे बुजायदो आरोना माने हिनजावखौ आं दिनैनिफ्राय बिदि फट' लाला होननानै एसे बुजाय माबा माबि नोंसोर हौवा हिनजावनि नोंसोरनि सायाव बाथ्राया नोंसोर मोजाङै रायलायदो उनाव लाफिनदो आरोना बिदि गारलायनाय माबानाय बुंनाङा बे फिसा खामानियावनो बे गिदिर जाथाय खालामना लानाङा आरोना केতিয়াव नङाबा न'खरा एकदम हांगार बायदि जायो आरोना। थ' गासैबो मिथिखायो जायबा संसार जादो जायबा जुलि जादो बिसोरसो मिथिगो दा मा बुजिनो बेबायदि आरोना सेंग्रा सिख्लाफोरावथ' बुजिखाया दा जुलि जाबासो गम मोनो माबायदि दा नोंथांमोना बुजिबाय एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ब्रादार आरो नोंथांनि वाइफ दा लिलि नोंथांमोनाथ' बुजिजोब्बाय संसाराव हाबबा आरो हाबा जाबा माबायदि मोनो माबायदि माबायो। थ' बिनिखायनो संसार जाबाय जाते हाबा जाबाय जाते अनलायनोबो रोंनांगोन आरो संसारखौबो जानो रोंनांगोन बेबायदिनो मिलायनोबो रोंनांगोन ब्रादार। गाज्रि मोना दे आंनि बुंनायाव आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंबा थ' निमाहा खालामगोन होननानै आङो सरि बिहरो ब्रादार। जोंनिफ्राय बुंनाय नोंथाङा हिनजावखौ लाफिनदो 100% दायनिगिरिया सोर बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर लोगोफोर 100% होनना बुङो आरो ना माने साथाम दोङो बिसोरो दा लिलि एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड लाथाव ओमफ्राय भुमिका साथामनि भितराव सोर सासे दायनिगिरि आं कमेन्टआवबो नायबाय थादों खिन्थु सोरनिया माबायदि कमेन्टआ माने माबायदि फैदो थ' नोंथांमोनाबो कमेन्टआव खनसे फोरमायहर सोरनिया माबा सोरनिया मा आं नायगोन आरो कमेन्टखौ ना थ' कमेन्ट बक्सा खालि दोङो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरजागोन आरोना। थ' मा बुंनो लोगोफोर
दिनैनि भिडिअ बेखिनिसै आरोना थ' मोजाङै नोंनि ब्लग नेना थादो दे ब्रादार एन्टारटेनमेन्ट नोंथाङा हिन्जावखौ लाफिनदो आरो ब्लग नोंनि ब्लग हेपि ब्लग नायनो लुगैदों थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर थाबैनो 20K खालामना होदो नोंथांमोननि अननायाव आंनि चेनेलखौ 10K खालामना होबाय थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिसै थेंक इउ हासार गोनां गोसोजों अनबाय थानाय